जनाइनि 515 नं माहारियारि राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे जाथायावनो जादों 4 सुबुंफोरनि गोब्राब जोखोम। जनाइ महकुमानि राजाखाना 515 नं माहारियारि राजा लामायाव बे गिख्रंथाव जाथाया नुजाथिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला धेमाजिनिफ्राय जनाइ फारसे फैबाय थानाय AS02 J2492 नम्बरनि हुन्डाइ गारिया खारनाय गोख्रैथिखौ दबथायनो हायैयावनो बे जाथाया जायो। जाहोनाव गारियाव थानाय 4 सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जायो। उनाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ जनाइ अरुणाचल सीमानि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। কথাটো এতিয়া হৈছেগে মই ৰাস্তাৰ পৰা আহি আছিলোঁ কিন্তু গাড়ীটো চাইছোঁ মানে ইয়াতে গাড়ীটো তাত তলত পৰি আছে। আমি ভাবিছোঁ মানে সি ধেমাজিৰ পালৰ পৰা জোনাই পাললৈ গৈছিলেগৈ শুনামতে। মানুহ জনামতে মোৰ জনামতে 4জনমান হ'ব লাগে, যিটো সৰু VIP গাড়ী হয়তো। তাৰপিছত বাকী মই নাজানো মানে মই ইমানো ভয় নাপালোঁগৈ এই জেগাত পাওঁতে। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।